निज्लागुरि इको टुरिजम निजोरा पिकनिक स्पटनि जानानै जोङो बेखौनो खावलायहरनो सानो जे लावखार ओंखाम जानो मोजां मोनग्रा साफ्रोम रायजो राजानिसिम जाहाथे थांनाय बोसोराव जेरैबायदि बिथांमोनहा लावखार ओंखामखौ जोंनि निज्लागुरि इको टुरिजम पिकनिक स्पटआव फैनानै रंजाफैदों जाफैदों देग्लायबो बेबायदिनो जे बिथांमोनहा बेवहाय रंजाफैगोन खौ जोङो मिजिं थिनानै देग्लायबो फिन आरोबाव नैबे निज्लागुरि इको टुरिजम जे कमिटि बे कमिटिया नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। खुलिजेननायनिफ्राय लानानै खैदिनसो खुलिगोन? खुलिजेननायनिफ्राय लानानै जोंहा डिसेम्बर दाननि 21 खालाराव जोंहा बेखौ अपेनिं खालामनाय जागोन। बिनिफ्राय लास्ट जानुवारिसिम जोंहा बे थागोन सोलिगोन। दा बेखायनो जोङो खावलायहरगोन आरो मिथिहरनो सानो जे जोंहा बेवहाय देग्लाय सिगाङाव जोङो सिगांफोर बोसोरफ्राव जोंहा जेबो माने मोजांद्राय बांद्राय फेसिलिटि होनो हायाखैमोन। जों सिगां बोसोरफोरनिफ्राय देग्लाय बोसोराव बांसिनै जोङो मोजां फेसिलिटि होनो जोङो आखायाव लादों। जोंहा जेरै एक्सप'बो दङ, जोङो गराय थागोन, ट्रेन थागोन, गासै जोंहा आरो उन्दैफोर गाखोग्रा लन्च लाबोगोन। दा बिनिखायनो गासैखौबो लावखार ओंखाम जानो मोजां मोनग्रानि अनगायैबो जायफोरा बेरायनो मोजां मोनो दा बिथांमोनखौबो फैनानै बेवहाय जोंहा मोजां मोजां सेल्फि पइन्टफोर खालामनाय जादों। मोजां मोजां भिउ जोङो खालामनानै होनाय जागोन। बेवहाय बेरायफैनानै जे दान्दिसे सम बेवहाय गोजोन बार जाफैगोन होननानै जोङो खावलायहरनाय थाबाय। बेसे समनिफ्राय मोनानि बेसे समसिम थागोन? जोंहा बेखौ फुंनि 8 बाजिनिफ्राय जोंहा मोनाबिलिनि 5-6 रिंगासिम जोंना बे पिकनिक स्पटआ जोंहा सोलिगोन। दा बेखौनो साफ्रोम लावखार ओंखाम जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम जोङो इको टुरिजम पिकनिक स्पटनि जानानै जोङो बे समाव गुरैयै खावलायहरदों। जोंहाथ' अपेनिं खालि जोंहा आर्टिस्ट हिसाबै माने फुकन बर' फैगोन आरो फम्बि बर' फैगोन आरो लोगोसे जोंहा सिलिगुरिनि नेपालि बेन्ड बिथांमोनहाबो बेवहाय फैगोन। जोङो अपेनिं खालि जोंहा गोबां रायजो राजाफ्रा बेवहाय फैनानै जे जोंनि 21 खालारनि जे जानो गोनां अपेनिं बाहाय गासैखौबो माने बाहागो लाफैगोन एबा जोंनि कमिटिखौ मदद खालामफैगोन होननानै बे समाव जोङो गुरैयै खावलायहरनाय जायो। बेखेवगिरि आलासि हिसाबै सोरबा फैगोन नामा? बेखेवगिरि आलासि हिसाबै जोंहा दानि गोदान सरखार जोंहा फरेस्ट EM जोंहा फानेराम सारखौनो जोङो बे बेखेवनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ बिथां सारखौनो जोङो खावलायनाय जादों। लकेसनखौ सोरबा सोरबा आन्दायनो नागिरो, बबेजों फैनानै बबेजों हाबनांगौ? जोंहा लकेसन होनोबा ओरै क'क्राझारनिफ्राय फैयोबा सामथाइबारि जानानै गुरुबासा रानिखाता बिनिफ्राय सान्थिपुरनिफ्राय जोंहा राइट साइड बेजों फैनांगौ। दा जोंहा ओरै बङाइनिफ्राय फैयोबा जोङो काजलगावनिफ्रायबो फैनो हागोन। काजलगाव जानानै बेंटलनिफ्राय थुक्राझारनिफ्राय डाइरेक्ट निज्लागुरि मोनफैगोन आरो दा बेखिनि।